सरकारनिफ्राय बिटिसि सरकारनि थ्रुयै आङो 2 लाख थाखा अनसुंथाइ होलांदों आङो। बाथौ धोरोम आफादनि मकर संक्रान्ति फालिथायाव इएम मुनमुन ब्रह्म। बिटिसि सरकारनिफ्राय इएम मुनमुन ब्रह्मआ रांनि अनसुंथाइ होयो। पर्बतजरानि पलासिगुरि बाथौ शिव रस यगाश्रमाव मकर संक्रान्ति उत्तरायण फोरबो फालिथायजों लोगोसे खुंगा 69थि बाथौ शिव धोरोम आसाम रायजो आफादनि बोसोरारि जथुम्मा खुंफुंदों। कक्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाइ पलासिगुरि बाथौ शिव रस यगाश्रमाव 13 आरो 14 जानुवारि 2022 इं मायथाइ सान 2नि हाबाफारिजों खुंगा 69थि बाथौ आसाम रायजोनि बोसोरारि जथुम्मा खुंफुंदों। हाबाफारि बायदियै सानजौफु समाव मोनसे गेवलां मेल लानाय जायो। बे गेवलां मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो। बिटिसिनि नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्मआ बाहागो लानानै धोरोमनि सोमोन्दै गुवारै फोरमायनानै होलाङो आरो मागो दमासिनि बुहुमाव थानाय रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायनाय जासिहरो। दिनै जोंनि टिपकाइ सांमादा गामिनि खाथियाव जोंनि पलासगुरि गामि बाहाय दिनै बोसोरिकिया मोनसे जोंनि बाथौ सेबा सनातन बे धोरोमनि बोसोरिकिया बाहाय खुंफुं मेल जादों धोरोमनि गतिके बाहाय आङो नुजाथिफैनानै धोरोम सिबियारि बिथांमोनखौ लोगो मोननानै आङो जोबोद मोजां मोनदों आरो बे धोरोमनि जोंनि बाहाय मन्दिर दङ। बे मन्दिरखौ नैबे फाइनान्सियेल इयाराव फेब्रुवारि दानाव आङो सरकारनिफ्राय बिटिसि सरकारनि थ्रुयै आङो 2 लाख थाखा अनसुंथाइ होलांदों आङो आरो बेखौ अलरेडि आङो बानायखाबायमोन। दा दिनै आङो बाहाय बिथां धोरोमारिफोरनि सिगाङाव आं फोसावनो मोननानै आङो जोबोद गोसो गोग्गानाय मोनदों आरो बे धोरोमा जौगाथों बेखौनो आङो मिजिंथिनानै साफ्रोमबो धोरोम सिबियारिफोरखौ आंनि अननाय आरो खुलुमनाय आङो जासिहरो। दिनै मागो पुर्णिमा संक्रान्तिखौ लोब्बा लाखिनानैनो दिनै बे धोरोमनि बे मेला खुंफुंदों। दमासिया जोंनि रंजानायनि बोथोर। जोङो दैज्लां बोथोराव जोङो जे आबाद खेथि फिथाइ सामथाइ जोङो जे जोथोन लानानै जों जे मोनदों बेखौ जोङो दिनै फिथा सिथाव लारु जों बानायनानै जोङो जाखोलायनानै जालायलायनानै गावनि गाव आबादखौ नि गोथाव अबे आबादा मा गोथाव जादों अबे आबादा बेसेबां गोदै जादों बेखौ पालन खालामनायनि दिनै मोनसे फोरबो आरो बयनिबो न'खराव माइ दै जानाय लोंनायनि जाहाथे अभाब दाजाथों रुजु रुमुयै गावनि आबाद खेथिजों बानायलायनानै फैगौ दिनफ्राव बयबो रुजु रुमु संसार जानो हाथों बेनि थाखायनो आङो आनान गसाइ अबंलारिनाव मिजिंथियो। मैयानिफ्रायनो साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जादों दमासि फोरबो आरो मकर संक्रान्ति फोरबोखौ लानानै। दा बे फोरबोखौ खुंनायनि आसल थांखियानो जादों बाथौ शिब धोरोमखौहाय बोरै मुलुगनि दरबारावहाय लांनो हायो आरो बयनिबो गेजेराव जाहाथे फोसावनानै बयजोंबो अनजानाय सिबिजानाय खालामनो हायो आरो बे ओनसोलजों लोगोसे खाथि खाला थानाय सुबुंफोरजों गुबुन गुबुन जाथिफोरजोंबो जाहाथे खौसेयै गोरोबलायनानै सान्थिखौ बजाय लाखिनानै थांनानै थानो हायो आरो सान्थि कामना खालामनानै जों गोरोबनानै थानो हायो आरो सान्थि आरो खौसेथिनि गेजेरजोंसो उन्नयन जायो नालाय जों बे उन्नयननि थाखाय जोङो हाबा मावनायनि आरो जाथिखौ मोनसे गेरेमसा महर दानायनि थाखाय जोङो थांखि लायो। धोरोमारि बिथिं समाजारि बिथिं फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोङो लानानै जों खौसे जौसे जानानै
बर'जों लोगोसे गुबुन गुबुन जाथिजोंबो गोरोबलायनानै थांनानै थानानै जोंनि जाथिखौबो मोनसे गेरेमसा जाथि हिसाबै धोरोमनि बिथिङावबो समाजनि बिथिङावबो फारफ्रोमबो बिथिङावनो जों जाहाथे जौगासार जानो हायो आरो गुबुननि सिगाङाव जोंखौ मोनसे गोग्गोम हारि गोथार हारि बा मोनसे सिनायजानाय मोनसे हारि महरै जाहाथे फोसावलांनो हायो बेखौ जोङो आसा खालामनानै बे हाबाफारिखौ खुंनाय जादों।